अन्धगाफोर जेरै जोंनो बे गोथार मैखुननि सोमोन्दै सिस्टार मार्गारेट मेरि आल'खानिफ्राय जों माखासे जों मिथिनो आगान सुरो जेब्लायबो गोथार सिस्टार मार्गारेट मेरि आल'खौआ लोगोफोरजों बिनायनि सिगाङावबो आरो उनावबो हारसिं गोथार गिर्जायाव हान्थु खरायनानै बिबाय थायो सानसेखालि सिस्टारा गिर्जायाव हारसिं जेब्ला बिबाय थानाय समावनो स्वयं जिसुआ गोथार बिन्दोआव गसंनानै बिजों नुजादों बे समाव 1973 मायथाइनि 2 डिसेम्बरमोन जिसुआ बिजों गसंनानै नुजानायाव बिनि मैखुना जोंब्लावदोंमोन आरो बे मैखुनाव क्रस मोनसे दङमोन आरो मैखुना सुनिथुखि गारहोजानायमोन बिनि मैखुननिफ्राय थैया गबाय थादोंमोन आरो मैखुना अननायनि अरजों जोंबाय थादोंमोन जिसुनि गोथार मैखुना सिस्टार मार्गारेटजों खनथाम बुजादों जिसुआ गावनि अहायनि जंजों सुजानायखौ सिस्टार मार्गारेटनो अहाय बसानायखौ बेनो होदोंमोन अन्धगाफोर जिसुआ नंथारगुबैयै सिस्टार मार्गारेटनो गावनो रायलायदोंमोन नायदो मार्गारेट आंनि मैखुना मानसिफोरखौ इसिग्राब अनो मानसिफोरखौ इसिग्राब आङो अनदोंबाबो मानसिफ्रा आंखौ बावगारजोब्बाय आरो निन्दिबायसो गासै सुबुंफ्रा आंखौ अनाब्लाबो नों आंखौ अनबाय था जेरै अन्धगाफोर जोंखौबो जेरै सिस्टार मार्गारेटनि बुंनायनि बाथ्राया जोंखौबो फोरमायो मुलुगनि मानसिफ्रा जेरै जिसुखौ मुगैब्लाबो नाथाय अन्धगाफोर जों दिनै जिसुनि बे बुंनाय बोसोनजों जोंखौ फोरमायदों सोरबा सोरबा मेगनाव मोदै फैदों बे जिसुनि गोथार मैखुना बिसोरनाव हाबदों सोर सोरनि मेगनाव मोदै फैदों आखाइ दैखांनो बे जिसुनि गोथार मैखुना बिसोरनाव हाबदों जेब्लासिम जोंनि बे जिसुनि गोथार मैखुना हाबा अब्लासिम जोङो अन्धगाफोर जोंनि मेगनाव मोदैया बोहैना आरो जिसुनि गोथार मैखुना बे माबोरै समाय लादों बे दिनै थि समाय लानायफोरखौ आं दिनै नोंथांमोननि मिथिनो आखायाव लाबाय एक नाम्बाराव बुंदों जिसुनि गोथार मैखुननि समाय लानाया दिनै थि आरो बे समाय लानाया बेनोदि आं बिसोरनि जिउखौ नांगौ मानियाव बोर होगोन बेनि एक नाम्बार समाय लानाया बुंदों आं बिसोरनि जिउखौ नांगौ मानियाव बोर होगोन नैथियाव आरो बे समाय लाबावगोन आं बिसोरनि नखरखौ गोजोननायाव दोनखायबाय थागोन थामथियाव बिनि गोथार मैखुननि जिसुनि गोथार मैखुननि समाय लानाया आरोबाव जोंखौ मिथिहोदों आं बिसोरखौ मोनफ्रोमबो आनजादनिफ्राय रैखा खालामगोन जायफ्रा बे जिसुनि गोथार मैखुनखौ मान होयो बे जिसुनि गोथार मैखुना बियो बिनि समाय लानायफ्रा जोंनो माबायदि आरो ब्रैथियाव बुंदों बिनि समाय लानाया जिउआव आवगायलांनायाव जिउ जोबनायसिम आं बिसोरखौ बेंनानै दोनगोन ब्रैथिनि उनावहाय बाथियाव जों मोनबावदों आं बिसोरनि मोनफ्रोमबो हाबायाव बोर होगोन दथि बिनि गोथार मैखुना जोंनो मिथिहोबावदों पापिफ्राबो आंनि मैखुना बियोब्ला जोबनो गैयै लैथोमाफोर बायदि अननाय मोनगोन स्निथि समाय लानायाव बिनि गोथार मैखुना बुंदों आं बिसोरनि गोसो मैखुनखौ गियानजों बुंफबनाय धोरोमिया खालामगोन दाइनथियाव जिसुनि गोथार मैखुननि समाया आरोबाव जोंखौ मिथिहोदों दुखुआवबो सुखुआवबो बिसोरनि जिउफोरखौ गोथार आरो गोख्रोंसिन खालामगोन गुथियाव आरो समाय लाबावदों आं मोनफ्रोमबो जायगाखौ बोर होगोन
जायफ्रा आंनि गोथार मैखुनखौ फसंनानै मान होबाय थागोन आरोबाव जिउथि बियो बुंबावदों आं दौरिफोरखौ गोख्रों आरो गसंथानो बोर होगोन जायफ्रा दौरि जाबाय फादार जाबाय गोबां गसंथानो लोरबां जानायफोरखौ बियो गोथार मैखुना अरायसम गसंथानो बोर होनाय बे समाय लादों जिसिटियाव आरोबाव जिसिनि गोथार मैखुना बे गावनि समाधानखौ दिनै मिथिदों आंनि फोथायसुला आरो फोथायसुलिफोरखौ फोथायनायाव आवगायलांनो बोसोन होग्राफोरखौ आंनि गोथार मैखुनाव लिरनानै दोनगोन बिसोर आंनि मैखुननिफ्राय माब्लाबाबो गोमोरनानै थांनाय नङा जायफ्रा बे गोथार मैखुननि सोमोन्दै गुबुननो मिथिहोगोन बियो जिसुआ समाय लादों आंनि मैखुनाव बियो गोमोरना थांनाय नङा लिरनानै रोखा रोखा दोनो आरोबाव जिसुनि गोथार मैखुननि समाय लानाय जोबथा जिनिथियाव बे बुंदों आं समाय लायोदि आंनि जोबनो गैयै अननाया बिसोरनियाव थाबाय थाबाय जायफ्रा फेलें खालामाजासे गु अखाफोर गिबि शुक्रबाराव आंनि गोथार मोदोमखौ नाजावगोन आरो जोबनाय सानाव जेबो लाजिनाङाजासे बे मानसि थैनाय नङा आरो पाप सिखार मोनाजासे बे मानसि थैनाय नङा आंनि गोथार मैखुना बिसोरखौ जोबनायसिम बेंनानै लाखिबाय थागोन नायदो अनदायगाफोर जिउ हावरियाफोर फोरबोनि गोथार मैखुननि समाय लानाया बिसि जोंखौ अननायजों जोंखौ बे समायनि गेजेरजों जोंखौ मिथिहोदों जाय अननायजों बुंफबनाय जिसुनि गोथार मैखुना बे जों बयखौबो बे जों बयखौबो हांख्राय हरदों अननो रोङै मानसिफोरनि थाखाय आरो बिखौ निन्दिग्रा मानसिफोरनि थाखाय जों बिखौ अनोब्ला मान होयोब्ला जों बेजों बांसिन अनजाफिनगोन बांसिन जों बिनि अननायखौ मोनबावगोन गोथार मैखुनखौ अनदायगाफोर गोथार फ्रान्सिस दे सेल्सआ 1910 मायथाइयाव बियो फसंदोंमोन जेब्ला गोथार सिस्टार मार्गारेट मेरिया भेरास ब्रेसनि फ्रान्स हादराव 1640 मायथाइनि 29 जुलाइआव बियो जोनोम मोनदोंमोन बियो 8 बोसोर जाब्लानो बिनि बिफाया थैदों गोथार मार्गारेट जेब्ला बे गोथार मार्गारेटआ 1990 मायथाइयाव 17 अक्ट'बराव फ्रान्स हादरनि पेरिनि मनियाराव बेबो थैयो बिनि फिस्टिखौ 17 अक्ट'बराव गिर्जाया खुङो आन्दागाफोर जोंनि खाथि गिर्जायाव जेरै सिस्टार मार्गारेटनि फिस्टिखौ 16 अक्ट'बराव गिर्जाया जेरै जोंनि खाथि गिर्जा बेखौ खुङो पेन्टेकस्टनि सप्ता खनथामनि उनाव गोथार मैखुननि फिस्टिखौ गिर्जाया गोथार शुक्रबाराव खुङो बे बोसोरनि गोथार मैखुननि फिस्टिया फैगौ 24 जुन शुक्रबार आन्दागाफोर गायसनजेननाया 1952 मायथाइयाव आरो बेखौ सोर पप पिउस गुथिया बेखौ गायसनजेनदों गोथार मैखुननि रिकगनाइजखौ गोथार पप बेनेडिक्ट 15थिया 13 मे 1920 मायथाइयाव बियो फोसावदों खायसे बुंनो सानो खायसे बुङोबो आरो गोबांथार बेखौ गिग्राफोर दं गोथार मैखुन फसंनानै मानिफुनो हायाब्ला बेखौ खुलुमनो हायाब्ला निदान थायो खर' गाज्रि जायो बे रावा इसोरनिफ्राय फैनाय राव नङा
संसारनि मानसि आरोबाव लोरबां फोथायग्राफोरनि सेराव जोंनि इसोरा बे अन्थाइ बिखा नङा, साव होग्रा नङा, अनसुला गासैखौबो बोर होग्रासो, बेनि मैखुना